थांना पेटला जोंहा सरासनस्रा थांनि गाइसमोन लोगोफोर एनलाय थांफैया ओइ एनलाय गस्लाया नोंनि शरद फुजा मेन बोर्स फुजा शरद लिंहरा मानो थांनो नागिरदों जोंहा लोगोफोर भिडिअ ओइ सिगां फांसन गैया ना अ लटारिफोर होनोसै मैया जोंहा दा धुमा फोथाराव शरद फुजा नायनो थांनो नागिरदों बोरसि फुजा भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर जोंजों लोगोसे नाय जोंहा साइकेलजों थांनो नागिरदों शरद फुजा होनो ओमफ्राय बेलेगखै मा होनोबा जोंखैजा बोरसि फुजा होनोमोन बोरसि गायनाय फुजा शरद फुजा होनो लोगोफोर ओइया ओइ नै नों आरियावनो थाबाय थादे नै लोगोफोर साइकेल गाखोबाय एबार पेटलाया साइकेल सालायदों जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो लोगोफोर आरो जाय चेनेलाव गोदान साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामना होदो लोगोफोर आरो जाय भिडिअखौ नायोल' नोंथांमोनहाबो लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो लोगोफोर अननानै शरद फुजा दाबो मोनाखैनो पेटला जांजो अल' बै साहाला साइकेल गारि फैबाय मोनसिगोन ना पेटला जों थांगोन ना मा जायगा धुमा फोथार हाटकाटा बाजार इयावमोन ना जोंखौ दोनफैनाया बिसोर थांगोन खोमा नै लोगोफोर हाटकाटा बाजार मोनबाय मुस्लिम जायगा सौराफोरनि जायगा हाटकाटा बाजार हाटकाटा बाजार मोनबाय लोगोफोर मा मोनामदोंबा इयाव दोनगोन गोमाबालाय नाङालै लाबाव धुमा फोथार मोनसिगोन लोगोफोर धुमा फोथार मोनबाय लोगोफोर अ ओंखारनोसै होनबा पेटलाया साइकेल दोनदों नै जोंहा पेटलाया साइकेल सेल्फिजों लालाय ससे मोनबाय फायदानि ससे थांबानो मोनसिगोन साइकेल दोनबाय बेयाव मुस्लिम आरो बाङालि लगायबाथाय दं ओइ बारनानै न' खालामनानै न' কি হ্যাঁ রাফসি 이거는 나 봐봐 이건 타리 만져서 Man saja. Tadi lama kenapa?
आरो मानसिफोर यावनो सारा थिखांगोन दा इसेयावनो फिदिंगोन दा बोना मानसि जागोन मानसियानो मानसि Hey, Daryal, Daryal. Hah? Metai. Oh iya aja. Kita apa itu? Zelapi dah Ki, deh. Apa lagi? Zanlui ya. Kan ikut. Man sada. Nai lagi pen, nai betal lagi pen. Telah harus. Mansa. Ang tahu pan masih sandra. Yang jangan lah. Mansa masih. Pan itu apa sih? মিঠা না দরদাম মিঠা খাবো না লই যাবো পেকিং না খাম খাবো না কয় টাকা 20 টাকা এই কোট 20 টাকা এই নতুন করে দি নতুন এটা ধোয়া লাগছে Ini memang mesti lihat sama sekali. তবে শুনে আপনার টাকা কাট না জানা দি Ale. 15 টাকায় দিছো তো হ্যাঁ 15 টাকায় দিছো সিরিয়াখানা বানারো তুই ঠকাই থাকি আর মোক তোকে প্রোগ্রাম রে তো পয়সা নে দিও দিম তো 15 টাকা এইয়া আর পেলে Itu yang mau dise. Indonesia. Mana video selection nih? Mana video? Mana yang dia? Hah? Mas yang dia? Masih kamu yang punya mana? Kamu yang punya hari. Iya mana ada yang kesel punya mana? Mafulan ni. Mana ada yo? Mafulan ni. Kesel naik punya mana? Mafulan. Kalau punya ada. Kesel naik punya mana? Saya kenapa? Nah, saya tahu kau sudah kesel naik punya mana? Kerja apa? Nah, itu mau deh. Hai be tu apa? Be. Hai lah. Mana ini? Hai be tu. Guna. Enak jelek. Hey. Itu nak kena dah. Boklo. Sorry, sorry, bro, lagi ya. Ay, man sudah kelas. iPhone Malaysia. iPhone. Kian bro. Aku mau Indonesia. Sudah.
फट'ग्राफ जाबायानो हायजाबायानो आरो सुटिं मोजां जाबाय ट्रेन बर' Ngayon, pinakaday na medyo. Sarap lang po. Bersih hai jane ya. Maya. Mana? Naslebat. Nama apa ya? Nama apa? Sing lengan lalai. Nama apa nama? Karena video apa? Ayo oंखारगोन दा. आं सिखुंनि लुन खनाय नोंखौ. नाय जानाय. लां जानायखौ. सिखानि गुरा. Ya. ना हारायाव हायो. Sorot puja रायजोफोर. Sampai deh.
जोब्बाय रायजोफोर जोब्बाय गाइस गैलाबो जोब्बाय गैलाबो जोब्बाय दासो जोब्बाय जाखनबा माने दायो बानाय साबसक्राइब मोनगामनाखय बानाय साबसक्राइब नागिरना नांगौ बारा दाबो थांसै थांसै Hello. थांथ'आ गैया जाग्रा बुस्थु जाबाय